ओनसोलनि गासै गामिनि रायजो राजाफोर ज' जानानै दिनै रंजालि बैसागुनि मोनसे हाबाफारि लानायाव नुजाफैनाय गहपुरनिफ्राय आंजों लोगोआव दङ बुद्धि बसुमतारी बिथाङाबो एबसुनि सानसे समनि दैदेनगिरिमोन आरो पाटगाव आन्चलिक एबसुनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गुबुन गुबुन मावथि बिथांमोन आरो रायजो राजाफोर बयनोबो आङो गिबियावनो रंजालि बैसागुनि मुङै गाहाम हामलायनायजों लोगोसे खुलुमनाय जासिहरबाय। दा बैसागुनि सम आरो बे समावनो रंजालि बैसागुआ फैबाय। जोंनि हारिमु आरो परम्पराखौ रैखा खालामनांगौनि थाखाय जों रंजालि बैसागुखौबो बे बैसागुनि बोथोरावबो जोङो गाजा गोमजायै फालिदों। दाखालिबो मिरु एबसुनि बानजायनायाव क'क्राझाराव जों बिराद गिदिर मोनसे रंजालि बैसागु फालिदों आरो टेलिभिजन एबा निउज पेपाराव ओंखारनायनि उनावहाय आसामनि खना खनलानिफ्राय ओरैबायदि मोनसे खौरां लाहरदों आंनाव जे जातीय मोनसे हारिनि जे फोरबो जातीय फोरबो रंजालि बैसागुखौ क'क्राझाराव बर'फ्रा जेरैबायदि फालिदों बेबायदि एफा गिदिरै आसामनि खुनु खनायावनो फालिनो हायाखै होननानै आंखौ बुंहरदों। दा जों बे हारिमुखौ मोजां मोनो, जोंनि परम्परा गोदो गोदायनि जे दोरों ट्रेडिशन होननानै बुङो बेखौबो जों फालियो। लोगोसेयैनो बे मोनसे बोथोरनि फोरबो, जों बे बोथोरनि फोरबोखौबो जोङो मानियो। बैसागुजों खालि रंजानायाल' लोब्बा जानानै गैया, जोंनि हारिमुआबो लोब्बा जानानै दं, जोंनि दोरोङा लोब्बा जानानै दं आरो जोंनि हारिनि जिउ खांनायनि मोनसे लामा। जे मानसिफ्रा जों जे मिथिंगाखौ मोजां मोनो आरो बे समाव मिथिंगाया गोदान जोनोम जायोनो अखा बांखाजों आरो बेनिफ्रायनो जोङो गावनि बोसोरसेनि थांनानै थानांगौनि हाबा मावनो थाखाय जों ओंखारलाङो। बर'फ्रा गुबैयै 100आव जौसेयाव 100 जौखोन्दो आबादारि जातिमोन, नाथाय दा साख्रि मावबाय एबा बेफार मावबाय, थेवबाबो गामि ओनसोलाव दाबो जों आबादारि हारि आरो आबादारिफोरनि थाखाय बे मिथिंगानि फोरबोआ नागार हायै मोनसे फोरबो, जायाव जोङो भगबानखौबो जोङो गाबज्रियो, जोंनि आगुनि गेदेर गोलावफोरखौबो जों गाबज्रियो, जों फुजा होयो आरो जोंनि हारिनि रैखाथि आब्रुथिखौ लाखिनो थाखाय उन्दैफ्रा गेदेरखौ मान होयो आरो गेदेरफ्राबो उन्दैफोरखौ बोर सारस्रियो। बेनि गेजेरजों बोराय आरो सेंग्रा बा गेदेर आरो उन्दैनि गेजेराव मोनसे अनलायनायनि जि बान्दो बे गोख्रों जायो। गेजेर खन्दआव जोङो जोबोद मेटेरियेलिस्टिक जाबायमोन, मुवाबादि जाबायमोन। जों थाखा खामायनो मोजां मोनो, गावनि जिउनि सोमोन्दैल' जों सानो, गुबुननिखौ साना। दा बेबायदिनो मोनसे जेला समाज एबा जुगा जौगायोनो, साइन्स टेक्न'लजिया जेला जौगायोनो, जोङो फाखा लामायाव गारि सालायनो मोजां मोनो, 2 ताला 3 ताला बिल्डिंआव थानो मोजां मोनो आरो 36 इन्सि एबा 40 इन्सि टिभियाव निउस नायनानै मोसानाय नायनानै जों मोजां मोनो, एर'प्लेनाव गाखोना मोजां मोनो, देश बिदेश बेरायनो जों जेला मोजां मोननाया बारा जालाङो होनबा गावनि हानिफ्राय जोनोम जानाय गावनि हारिमुआ आरो दोरोङा जेब्लायबो बेसेन गैयै जालाङो आरो जेब्लानाखि समाजाव बेनि फारसे फोथायनाय आरो मोजां मोननाया जोबलांनो नागिरो होनबा बिदिनो हारि अनसायग्रा जोंनि हारिनि माखासे आफादफोरा बेखौ हमथानानै लाखिनो आरो हारियाव फिन गोदोनि बादिनो लाबोफिननो थाखाय जों हाबा मावनो गोनां जायो। बे बर'फोरनिल' बाथ्रा नङा, गुबुन हारियावबो दिनै असमियाफ्रा जोंनि आमेरिकायाव थादों, लण्डनाव थादों, नाथाय मोनसे गोदान जातीयताबादनि चेतना जे बिहुआ असमिया जातिखौ जे फोथांनानै लाखिगोन बेखौ आमेरिकायाव थाबाबो इंलेन्डआव थाबाबो फालिनायनि गेजेरजों दिनै बेखौ लाखिगासिनो दं। दा जोंनि बर'फ्राबो मा गामि मा सोहोर, आमेरिकायाव था, इंलेन्डआव था, चेन्नाइआव था, दिल्लीयाव था, मुम्बाइआव था, बैसागु बोथोराव बर'नि आसार खान्थिनि गेजेरजों बैसागुखौ फालिनाया जोंनि बर'नि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि धोरोम आरो मावनांगौ हाबा होननानै जोङो गायसननानै लानो हानांगोन
आरो दिनै भारतबर्षनि चेन्नाई दिल्ली मुम्बाइ जेरावबो बैसागु फालिनायखौ नुनो मोनबाय जे भारतनि सिङाव मोनसे जागरण जाबाय दा बिनि अनगायैबो दिनै दुबाइ बा इंलेन्ड बा आमेरिकायाव थाहैनाय मानसिफोरनि बर' मानसिफोरनि अनजिमायाबो बारा खम नंलिया लासै लासैनो बेफोर जायगायावबो जोङो बर'नि आसार खान्थिनि गेजेरजोंनो बैसागुखौ फालिलांनायनि थाखाय जों मबिलाइज खालामनांगोन आं मिजिंथियो जे बे समाव आं सासे केन्डिडेट आंनि थाखाय आं गावनो गाव भट बिनोबो फैयाखै बैसागु समाव बयजोंबो अनलायनायखौ रानलायलायनानै खेबसे रंजालायनानै फैदों दा जोबथारनायाव बयनोबो फैगौ समा जाहाथे बयनाबो आलो गोजोनै थाङो आरो बैसागुखौ जोङो जायखिजाया मोनसे इंराजियाव जेखौ बुंदों एकालसारेशन असमियाव जेखौ होनदों अपसंस्कृति बैसागुनि नामाव रंजानायनि नामाव बैसागुजों लिंक गैयै माखासे हाबाफोरखौ जों मावनानै जे बैसागुनि जि आखुखौ बे जोङो जे फोजोबलांनो नागिरदों दा बेखौ जों होबथानांगोन आरो जों जेरै गोदोनिफ्राय दंमोन बे बैसागुखौ बैसागु बादियैनो जौगाहोलांनानै जोंनि हारिमु ट्रेडिसन बेवहाय बेरखांहोजोबनानै बेखौ हमथानानै लाखिनांगौ बेनि थाखाय आङो खावलायनानै बयनोबो बैसागुनि गाहाम अनसायनायजों लोगोसे साफ्रोमनोबो जिउआव गोजोन अनलायनाय फैथों दावगानाय फैथों आरो फैगौ समाव साफ्रोमबो मानसिया दुखु गैयै जिउ खांनो हाथों।